दिनै बिटिआर सरकारनि पन्चायत आरो ग्रामोन्नयन बे मोननै बे बिभागनि जिथु डाइरेक्टर अफिस बिनि गोदान अफिस लुखांनायखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बेहाय गोबां सुबिदा दं, जेरैहाय कनफारेन्स हल थाबाय, मिटिं हल दङ, बेनिफ्राय बाखि डाइरेक्टर अफिसनि जेसेबां स्टाफ बे गासैबो एकमडेट खालामनो हानाय बायदि स्पेस गोनां मोनसे न' लुनो हानाय जाबाय। जोंहा सिगांनि जिथु बिल्डिंमोन थुख्रा थुख्रि न' एकदम बायग्लाय जिग्लाय बेबायदि न'मोन, बेखौ टटेलि जों क्रास डाउन खालामनानै गोदान लुबाय। आरो दिनै बे अफिसनिफ्रायनो दुलाराय बिटिआर ओनसोलनि ग्रामोन्नयन अर्थात गामि ओनसोलनि जिफोर जेंना मोनसे सिभिलाइज ससाइटिसआव थांना थानाय जिखिनि सुबिदा नांगौ बेखिनिखौ मावनो हानाय बेबायदि बेबस्था खालामनो थाखाय बे न'खौ लुनाय जाबाय। जों गोजोननाय मोन्दों जे बे न'नि गेजेरजोंनो दिनै अन्तत बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्ट, गामि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ बिनिफ्राय मावनाय जागोन। जोंहा बेयाव डाइरेक्टर अफिसजों लोगोसे बाखि जेसेबां स्टाफ दं बे डाइरेक्टर, डेपुटि डाइरेक्टर, टेकनिकेल अफिसार्सफोर थाबाय, बेनिफ्राय बिभिन्न ब्रान्सनि जेसेबां खामानि बे मावगोन। बेवहाय जोंहा कनफारेन्स हल दं, बेवहाय बे कनफारेन्स हलखौ मात्र पिएनआरडि डिपार्टमेन्टनि मानसिया जे मिटिं खालामनो हागोन बेबायदि नङा, गुबुन गुबुन दल संगठनफ्राबो सम सम खाबु लानानै बेखिनिखौ मावनाय जागोन। आरो दिनै बेखेवनाय सानखालिनो केरालानि किला होननाय मोनसे इन्सटिटिउटनिफ्राय जोंनि नैबे ब्लकफ्राव खामानि मावनाय टेकनिकेल जेफोर अफिसार, बे एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियार बिथांमोनखौ रुरेल ओनसोलनि खामानि मावग्राफोरखौ मारैहाय मटिभेट खालामनांगौ बिनि सोमोन्दै ट्रेनिं होनाय जादों। आरो बे सानबा ट्रेनिं जागोन दिनैफ्राय स्टार्ट। बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों बे अफिस जानाय लोगो लोगो बिनि गेजेरजों जों ओनसोलनि तृणमूल पर्यायनि ग्रासरुट लेभेलाव जिखिनि जोंनि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसआ बेयो स्पिड आप जागोन। सार एबार अफिसारफ्राबो फैनानै ट्रेनिं लानानै इजिलि खामानि मावनो हासिगोन। निस्सय बर्तमान जि ट्रेनिं लादों बेवहाय गासै 30 ब्लकनि 30 माबा केडार्स फैदों। बेहाय बेखै एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियारफोर दिनै बिथांमोना मास्टार ट्रेनिं हिसाबै ट्रेनिं लादों। आरो दिनै बिथांमोना गाव गावनि ब्लकआव थांनानै जोंनि बेखौ बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार बिथांमोनखौ गामि ओनसोलनि जौगानायनि मा मा खामानि मावनांगौ, मा स्किम दं, मा स्किमखौ बोरैहाय मोननांगौ, बे गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना दिनै गाव गावनि ब्लकआव थांनानै ट्रेनिं होगोन। बेनिखायनो दिनै ट्रेनिंआ मास्टार ट्रेनारफोरनि ट्रेनिं, आरो दिनै बिथांमोना थांनानै गाव गावनि ब्लकआव ट्रेनिं होयो।